खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जों फगबारनाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम नायनांगौ जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आं लाइक कमेन्ट शेयार खालामनांगौ आरोना थाला साला मारिबाय नायनांगौ हायो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो आखायाव बेग गोरलै आया फिफा फिफा ओइ फिफा बेग सुथेनो होनाय आंना दा बावबोगारगोनहाय बे गोसोम ओरैनो लाबाय थाग्राया जनानै दङ ओमफ्राय गारना गारदोंमोन गारथ'वा एसे लाबावनो माने आखाइया जदों आरोना आंना अजन हेभि सोनाय जायोना गाव फैबा आरो गावनि मानि बेगबो सोजाबनाय जायो एखमबा ओमफ्राय लाबफानांगौ बै आमोलाव बिथां लाबनाय फैथाखौ सोनानै लानोसै सनाफोर गरमाव गाननो मोजां थान्दानो रायजाबाय थायो गानाबो मायाबो होननानै माने इदि आखाइ थुसलायनांगौ नालाय ओंखायनो बादबो आरोना मोजां बरियायैनो दं दासिमबो रेडि आयु नै आब'मोन नालेंखर थाइसे सिरनानै दङ ए नालेंखरसो खनफ्लांसै बे गरमाव ओंखारनांगौ गैयाबाथ' ओंखारखायामोनबो गोलोमफ्रुजोबखाबाय स्टार्टिंआवनो आरोना बाखानखांनिबो हाबाफारि दंथारो सनाफोर सिदा सिदा ओमफ्राय नै फिसाजोआ मादि थायो मिन्थावथावनो हायदै ओमफ्राय नै सनाफोर डाइरेक्ट बाजारावसो फैबाय जों आरोना बिथाङा थांनो लागा जानोसै दाना थ' बाजार गिदिराव थांनानै एसे हुलु हुला थिनानै दोनजाग्रा बुस्थुफोरखौ होननानै माने नै बुथुम आरोना सामब्राम आलु बेफोरल'सो थिनानै दोनजाखायो आरो माथो मोनबावनो ओमफ्राय प्लास्टिक नांगौ जादों आरोना सनाफोर एकदम नांथारगौ जादों ओंखायनो नै एसे बासिबाय बे गोसोमा नङा बे गोसोमा मालायनिसो माने बे नैबेबायदिसो आरोना जोंहा लानायाहाय उफाय गैया मा खालामनो फोरला फोथाबनो सुथेब्रायनानै होजोब्बाय नै नতুन लेदार दिसे ना दादा सिधै आलदा ओमफ्राय ओरै आलदा जाबाय आरोखि लाजाबावथारो बारा गोबाव जायाखै फारसेथिंबो सुथे होनानै लाखानोसै ओमफ्राय आंजों मा जानो नै सनाफोर सुथाना हरनाय लोगो दिनैसो मोनो होननाय बायदि स्राय लाबायबो बेखौनो आं लानाय बेग फिसाखौ बेयाव थ्रोब सोबाय आरोना ओमफ्राय बिफाया जाद होनबोगासिनो दंमोन आरोना फास बोसोरसो थांबावगौ नोंना बेनो बिराद मोजाङैनो दं आरो होननानै दावबाय थाबाय आरो आंखौ जोंखावलायबाय ओमफ्राय आंहाबो आंहा लाबाव नागिरदों थिबाय बायनानै एसे जथ्न' खालामनानै एकदम खुसेर बिदैयावसो गेम आरोना जोङो ओमफ्राय गावहा बै उनथिंजायनि खानाय सिनग्राया माने मानसि खम नंगौना नङा नायहैदों आरोना ओइयावहाय बे जन बस्क' टार्निंनिया बारा गोजान नङा ओमफ्राय जों ओरैबादि जिरायदों आं माने बिराद आथिं मोथो रुवायनाय मोन्दों आरोना आदा सान्दो ओरैनो देहायानो दुरबलानो फ्रादखौनो मोनखायाखै एकदम लाजिया फांजिया खाव बेबादिनो आरोना खामफ्लाय मोनबा खामफ्लाय जिरायबावसोमोन सिनजाहैदो थांगासिनो दङ जोङो खानाय सिरायाव एसे गेम जिराय एसि बायदि एसे थान्दा मोनहरदों आङो टार्निंनिया नैबेहाय लोंसै थान्दा नामा गुसु होनलाय थान्दा होनलाय जेजेसो लोंलाय गुसु बा गुदुं ना गुसु खुगा लावलायलायनाय गुसु फैजेननायनिफ्राय खनसेबो सिनफेराखै ना फिफा खानायाबो लावजाखायाखै बियो एबार मास मोनसे जालायबाय आरोना थेवबाबो खानायानो खनसेबो दानिखौ खनफा खननै सिनदों खिन्थु खानाया नायसाय लावोमोन माथो गामाखालि एबार लावाखै गरमखाय बारा लावाखै नोंखौबो होनसै दे मा लालिया माथा खालामसै अमा फिसा बादिसो हमथानांगोन थांलागानि रेडि सिनजाखाबाय मालाय प्रभु मालाया खानाय केरे सिनजादों आंहासो गोसोआ थोक जागासिनो दं आरोना ओइ बायबाय बाबानि खानायाबो नानि नोंना खानाया बाला नांबाय मा दे केरे होननांगौ बाबा बादि दे होनगोन नामा जेजे नैबे जेजेखौ जाव होननांगौ नोंनाबो जेजेया नै बुरखायखायाबा बहा जाबावनो सिनजागोन ना सिनजाया गावसो मिथिसिगौ
नोंथांमोननि कमेन्ट मोननानै सोरनिबा मोननानै एसे मिनिनोबो ओंखारबाय आरोना माथो आं बादि मेला दङ साननानै जे सुटि जोबनानै थांनो लागियाव हेबफ्राङो होननाया बे टाइपनि आरोना आब' मोनाखैमोन माथो हेबग्रासो ओंखारजोब्बाय बेखौनो गावनो खिथाबाय आङो है नङा होनलायलायो कमेन्टखौ नायाखै बियो मोजाङैहाय कमेन्टखौ बोला देखायनांगोन र' बेसे हेबफ्राङो आंसो मिथिगौ आं बिराद कन्ट्रलाव दंगासिनो दं आरोना सोरबा हेबनाङा होननानै बुंहरदों आब' मोना अके ओमफ्राय जाय आं बायदि हेबफ्लाङो आरो दा बुंसै आरोना बोरैबा जानानै टेनसनजोंनो माने मा बुंगोन मा मागोन साननानै हेबफ्लांलाङो आरोना ओमफ्राय बिदिनो एसे बारा जालांसै गावनो ओमफ्राय सास्ति मोननोसै आरोखि दुखु मोनफिननोसै आगोलनिखौ सिना आगोलनिखौ सिनो आगोलनिखौबो सिननांगौ ना सोनादो हमथा मा बाबा बामदों जाबायबो आया गैलाथ' वा नानिया मोजां नुबाय आइसिम जाहैनोसै मा मेवदों आयै फिसा गुदगुदि हराय आयै सना गुदगुदि जग' होनदों आंखोला जग' होनदों मा आयै सना लालिया माता जग' जावन नांबाय मा जावन जाव बा जानाय नङा जेने थेने लान्थ' खालामनो हाबाय ओमफ्राय जा गाबखाबाय फिसाजों आंना बिफाखौ गोबाख्रब आरोना उफाय गैया ओमफ्राय आङो हब्रा गाबनायखौ चिल्ड्रेनफोरनि माबा एसे स्ट्राइट लागायना होयोना बिसोरो ओंखायनो आङो भइस होबाय आरोना गाबनायखौथ' मा खोनासंबावनो बेस्रा ओमफ्राय गाबनायनि गेजेरावनो आइसक्रिमबो होनलायो आरोना अब्लाबो जेने थेने ओमफ्राय आं ब्लेडसो होनो नागिरदोंमोन ओमफ्राय हनै मेसिनजोंनो एथ' खस्थ' बबाव ब्लेड होजाबावनो बिफाया गिनानै नांला ब्लेड होबाय थाला होननानै सेस बेजोंनो आरोना आयना नाले मा आयनाखौ वानाने ओरैबायदि उखैबाय ओमफ्राय फिसाजोखौ थुखैलायनाय आदारासो रेडि आरोना दालि दं मैथा दं अब्लाबो थाव आलु मेजेम बाख्लाखौसो जागोन आरोना जाना लागोनसो सुनाफोर हाला उखैनाया बिरादनो आयै सना किसिके नोजोर नालागि सना आइया ओइ आइया हाला दिलायो ओइ सिङाव मादि मिनफ्लागासिनो दं बदबायसो ओइ आयै सना आं नायबा बहाथारासै लान्टिक्लिक्लिनो मामाया नायबा बहाला नोंखौ सेन्देल आइलाय गायनो थांदों बिदाखौ लायनो समय जालायबाय ओमफ्राय फैनानै जानायावसो आगोल जादों मालफोरखौनो बहनग्राखै आरोना ओरैबायदि बेखौ लांलाया मा नो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा सेरसे आलु सेरथाम लानानै फैखाबाय आंहा दोन होरो दानो जोबगोन आलुआ सामब्रामा दोन एसे गोबाव थांगोन आरोखि आरो जेबो मैगं लाबाखै मैगंखौ लाबोजाया रानजोबखायो बेखौ गावनो मोनजालांखागोन बाखि बे आंनि हजम ओमफ्राय आंनि आयनाखौ दे माला लागायना होबावगोन गैला बिदिसो नायै माबानांसिगोन आं ओरै मानसि फैबा ओरै गेटा गेटि बावगासिनो आरोना इयो मेकारनाव मारि होननानै बावगासिनो दङ टेकियाव दंमोन आं दासो बहनदों आरोखि लास्ट आरो दिनैनिफ्रायलाय अहा लायनो मोनबावनो दिनैनिफ्राय आरो स्कुलानो सानथामसो बन्द' जाखाबाय शुक्रबार जाबाय दिनै शनिबार रबिबार समबारथ' बन्द'खा दाखालागै बिथाङा आरो लायनो मोननाय नंला आरो जोबसिगोन सोरनाफोर थांसिगोन बेनि गेजेरावनो नेक्स्ट खुलिबाथाय मंगलबारनिफ्राय आंनि खामानि जाफिनसिगोनलाय सिनायबावनोसै आं थैद बोरैबा नुयोना माबानि स्कुटिफोरनि आयनाफोरखौहाय ओरै मानसि नाहरनोसो मोजां आंहा एकदम नायफ्रांबाय थायो आन्दायफ्रांबाय थायो गोदाव सोरावनो सलायबा आरोना लागायना होलांथारथोंसै बावगासिनो दङ एसियावनो लुस्रनानै लाखानोसै आं सेस गोलोमफ्रुबायनो जाबानो खामानि सोरनिबा गस्ला गांनै गांथाम माबा जानाय लोंनाय अबेसे आरो अमा जानाय धैस असह्य सिजोबखायो नै बेलासिनि आरोना सोनाफोर समायना भिउ जों थानाय खाथियाव बेबायदि दङ आरोना दोलफाना फिसालाया टिउसनावसो देनां दै रानबाथाय बेयावनो बिराद ना हमो आरोना आं आगोलावहाय खननैसो जाबाय बेयाव ना हमनायखौ लोगो मोननाया
मा होनो नास्राय गिदिर गिदिर गोसोम गोसोमसो बिनि नाया दा दै दङ ओइ नै दाबो दैयानो रानाखै आरोखि बिराद गुवारखा नै आरो ओरै बारा गैया आरोखि जि मोजां मोनदों बिफाजों बेरायनानै अना खाना गथ'आ आंहा ओमफ्राय दासान्दि एसे फ्रि आरोना नै दै फ्लाक्सबाबो दै बथलबाबो बिफाखौसो लाहैयो आरोना बेगबाबो मनाबाबो बिफाखौसो लाहैयो आरोना बाबा लागोन बाबासो लागोन होनलायनानै गयो आरोखि आंहा दासान्दि गैला सनाफोर गथारला आरो दा बर' दिनैनो लास्ट खोमा गनाया सरब मेन सरबावसो मोनफैलांबाय बारा रानलासो थाबाय आरोना दै गुदुंनिहा ओइयावसो माइनाव दखान खाथियावसो मोनफैलांबाय आरोना बेराय फैनाया आंहा आरो बोराय गस्ला गानना फैदों लामायावल' बेरायगोन साननानै जोब्बाय जुसलुजों अहा गोजोननो होनो टप्ला लानानै फैबावबाय आइ दुगा दुगिसो दुगि बेरायजाया गथ'फोरखौ लानानै ओरैबादि भिरसो जायो आरोना फै थांसै थांलाय फैलाय लामायालाय गुवार मोजांमोन नै टिउसन थांनाय फैनाय अफिस थांलाय फैलाय बेलासियाव भिर जायो फैदो थानो गोसो गैया फै नै लामाया गथ'आलाय मोजां मोनथारदोंमोन खारजों बायदों रिक्सा मटर गारि आनलिमिटेड फैदो बबेबा फिल्डफ्रावसो मोजां उन्दैफोरनि थाखाय ओमफ्राय सनाफोर आङो ब्लग्सखौ बेयावनो दोनथ'नोसै जेनेबा ब्लग्सआ बेफोरनोमोन जाब्रा स्टाइलनि खानाय सिनला माबा माबि बाजार खालामले आरोना स' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना